फैबाय दा माबायदि फैदों नैबे गलायगाव मिरु थुंगा 27थि दा बैसागो फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैनो मोनना खोब गोजोननाय मोनदों बांसिन गोजोन बावनो नैबेनि थाखाय गलायगावआव एक्चुअलि आङो फैनाया दिनै गिबि खेब बायदि मोनदों आङो सिगाङाव फैयाखै दा फैनानै आङो नुफैदों जे बेयाव खोब बांद्राय बर' सुबुंफोर गैया बर' सुबुङा खम गोजान गोजानाव दङ दा गुबुन हारिनि गेजेराव थानानैब्लाबो बे गलायगाव ओनसोलनि जा एसे एनै बर'फोर दं दा बिथांमोना गावनि जिथु हारिमु राव हारिमु बे हारिमुखौ जे हमथानानै दं खोब गोजोननाय मोनदों जोंनि मैखोम बड' ओनसोलफ्रावसो आङो एखनब्ला खाम सिफुं जथा सेरजा दामाबालासिनो मेम'रिजों मेथाइ दामनानै मोसानायखौ आं नुदों आरोखि खिन्थु दिनै बेवहाय नुबाय गोबां माने जोंनि खेराइ हान्जा बैसागो हान्जा गोबां हान्जा माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानानै बे बैसागो फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंदों बे गलायगाव मिरु जिथु बैसागो खुंफुं आफादनि जा 27थि बैसागो फोरबो फालिथाय बिनि गेजेरजों निस्सय बे फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' हारियाव आरो बुहुमाव मोनसे मेसेज थांगोन जे गलायगाव ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफ्राबो दिनै हारिमुखौ हमथानानै दं आरो बर' हारिमुफोराबो गेदेरथार बिहोमा दं दायो NEP निउ एडुकेसन पलिसिया दायो फैगोन लागू जादों दा बेहाय जों नुबाय माखासे बर' फरायसाफोरा बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोर दं बेफोर दिनै खिन्थु गोमालांनायनि नामाव दिनैनि दिनावहाय बे बिथिंखौ बुङोब्ला माने खोब गुवार बाथ्रा जागोन जायखिजाया आं नैबेखौनो बुंगोन जायखिजाया इनफरमेन्टआवनो जायखिजाया सिटुएसनावनो जों जुदि बिमा बिफाया सांग्रां जायोब्ला गावबा गावनि गथ'नो जोङो मोजां सोलोंथाइ होनो हायो बे जोंनि सायावसो सोनारगोन खिन्थु नों बिमा बिफाया जुदि सांग्रां नङाब्ला नोङो दिनैनि नैबे एखे थासारियाव थायोब्लाबो नों गथ'खौ गोरों खालामनो हानाय नङा जेरैहाय जोङो गोबां समावनो जों नुनो मोन्दों दा बेखायनो बेफोर जियानो जायाथों मानो जों साफ्रोमबो गार्जेनफ्रा साफ्रोमबो बिमा बिफाया जुदि गावनि सायाव आत्मबिश्वासखौ लाना सेल्फ कनफिडेन्सखौ लानानै गथ'खौ माबा मोनसे खालामनांगौनि थाखाय जुदि मोजाङै जोथोन लायोब्ला जोंनि गथ'फोरखौ जों खालामनो हागोन आरो जुदि बेबायदि नङाब्ला नों जायखिजाया परिबेसावनो नों गथ'खौ मोजां खालामनो हानाय नङा आं बेखौनो खावलायगोन दिनैनि बे गलायगावनि जिथु बैसागो खुंफुंनाय जा हाबाफारि बे हाबाफारियावबो आंखौ सोलोंथाइनि सोमोन्दै गथ'फोरखौ लानानै गार्जेनफोरखौ लानानै खोथा बुंनो होदों दा बे बेलायावबो गोबां खोथा बुंबाय निस्सय रायजो राजाफ्रा बुजिना मोन्दों फरायसाफ्रा बुजिनानै मोन्दों आरो माबा मोनसे बुजिनानै मोनोब्ला माने निस्सय जा खुंफुं आफादा जे थांखि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंदों बियो ओंथि गोनां जागोन बे निउ एडुकेसन पलिसिजोंनो जेनेबा बर' बिमानि रावजोंनो लेखा लानांगौ होननानैसो माबायाव दङ नाथाय दिनै नुबाय जोङो बांसिनै माने गोदानै इंराजि फरायसालिफोरावसो बांसिनै गोसो होनानै बिमा बिफाखौ हरनाय बे बेलायाव नोंथांनि नोजोराव मा आंखौ मिथिला खिन्थु आंनि नोजोराव आं बेखौसो नुदों सिगाङाव जेसेबां माने मोनसे रं कनसेप्टखौ लानानै जे बर' बिजों फरायोब्ला गथ'आ लेखा रोङा होननाय जा कनसेप्टखौ लानानै बिगोमाफ्रा गुबुन बिजोङाव होदोंमोन बांसिनै इंराजि बिजोङाव होदोंमोन खिन्थु दिनैनि दिनावहाय आङो बै समनिफ्राय दा खमसिनसो नुदों आरोखि दिनै बयबो बुजिनो हानाय जाबाय जे गथ'आ जायखिजाया बिजोङाव फरायनानै क्वालिटि एजुकेसन लानो हायो बियो फरायसानि सायाव सोनारगोन बियो बिगोमानि सायाव सोनारगोन एबा फोरोंगिरिनि सायाव सोनारगोन थ' आं बेखौ माने बेबायदि बुंनो नागिराखै जे दिनैनि दिनावहाय गोबाङानो इंराजि बिजोङाव बांसिनै होदों होननायखौ गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन थासारि जागोन खिन्थु आं बांसिन जिखिनि परिबेसखौ नुबाय खिन्थु दिनैनि दिनावहाय बांसिनानो बर' बिजोङाव फरायनो थाखाय माने गावबा गावनि गथ'खौ बर' बिजोङाव होनायखौ नुदों आरोखि बैसागो बोथोर समाव नोंथांनि जिहेतु हारिमुजों खोब माने लोब्बा थानानै जिहेतु नोंथाङा खामानि मावबाय थाबाय माबाफोर गोदान मिजिंफोर बेबायदि लाबोदों नामा दङ हारिमुनि मानसि हिसाबै आरो नैबे बैसागो फोरबोजोंनो जोंनि हारिमुखौ साबसिनै दिन्थिफुंनायनि मोनसे खाबु हिसाबै जोंनि जायगायाव जोंहा माने गोबां जिथु महरगिरिफोर दं दावगाफुनाय महरगिरिफोर
बिसोरजों लोगो नांनानै जोंनि गोदो बर'नि जा देमसि मेथाइफोर बे देमसि मेथाइफोरखौ जोङो दिहुननो लादों देग्लायबो जोंनि जायगानिफ्राय एबाउट माने 30+ जानांगौ माने बेबायदि जोङो एलबाम दिहुननाय जादों बेनिफ्राय साननैसो उनावहाय मोनसे शर्ट मुभि फैगोन जाय शर्ट मुभिया जोंनि गोबां मानसिफोरनि एन्टारटेनमेन्ट होनो हागोनखौ आङो सानदों खिन्थु बेखौ जोङो बैसागोनि गेजेरावनो दिहुननो गोनां ओमफ्राय खिन्थु बैसागोआव ओरैबायदि जोङो बेस्थ' जाबाय थारमाने सानसेबो सम मोनाखिसै मिउजिक होनो एसे आद्रा दंमोन बेखौ होनो हायाखिसै दा बेखायनो खोब सम्भब जोङो माने बैसागोनि उनाव 8, 9, 10, 11, 12 बिनि गेजेरावसो जोङो बे शर्ट मुभि बैसागोआव राजखान्थिखौ जोङो दिहुननो हासिगोन आं बेखौनो आसा खालामगोन दिहुननायनि उनावहाय रायजो राजाफ्रा बोजबगोन रायजो राजाफोरनि एन्टारटेनमेन्ट होनो हागोन बर' रायजो राजासिम बैसागो देग्लायनि गोदान बोथोरा माबायदि बैसागो बोथोरनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरगोन नैबे बैसागो बोथोराजों गोदान बोथोर फैनायजों जोंनि जितु गोसो सानस्रिफोरखौबो जोङो सोलायनानै जोंनि गासै सानस्रिफोरखौ गारनानै जोंनि मोहेरलायनाय मुगैलायनाय बेखौ जाल्दाब गारनानै जाहाथे जोङो बयबो अनलायनायनि गेजेरजों मोनसे गोग्गो समाज दानो हायो आं बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबगोन आरो रायजो राजाफोरखौबो खावलायगोन रंजाली बैसागु উদযাপন কৰিছে আপুনি উপস্থিত থাকিল কি ক'ব কলাইগাঁও আঞ্চলিক এপছু আৰু কলাইগাঁওবাসী ৰাইজৰ উদ্যোগত যি আমাৰ 27 সংখ্যক ৰংজালী বৈশাখ উৎসৱ এই উৎসৱৰ বৰ্ণনা সমিতিৰ সভাপতি হিচাপে মই সকলো অঞ্চলবাসী ৰাইজক বহাগ বিহু আৰু ৰংজালী বৈশাখৰ আন্তৰিক শুভকামনা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু এয়া হ'ল এটা মিলনৰ স্থলী প্ৰত্যেক জাতি জনগোষ্ঠীৰ মিলনৰ স্থলী আৰু আমাৰ ভাষা সংস্কৃতি ৰক্ষাৰ এটা এই স্থলী আমাৰ যি পৰম্পৰা গীত নৃত্য এইবিলাক আমি ভৱিষ্যত প্ৰজন্মৰ চলাই নিব লাগিব আৰু মই এইবাৰ এটা অনুমান কৰিছোঁ আমাৰ ওচৰৰ লোকেল ঠাইত আমাৰ স্থানীয় ঠাইত এইবিলাক নৃত্য অলপ লোপ পাইছে মই এপছক এইবাৰ মোৰ সভাপতিৰ ভাষণত কৈছোঁ যে আমাৰ কৰ্মশালাৰ জৰিয়তে আকৌ আমি নৱপ্ৰজন্মৰ মাজত হেৰাই যোৱা আমাৰ যি নৃত্য গীত বড়ো সমাজৰ সেইবিলাক আমি পুনৰ উদ্ধাৰ কৰিব লাগিব আৰু চৰকাৰ হিচাপে আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কলা কৃষ্টি সংস্কৃতি ৰক্ষাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা কৰিছোঁ বিটিআৰত বসবাস কৰা 26টা জনগোষ্ঠীৰ যি ভাষা স্বকীয়তা সংস্কৃতি তেওঁলোকক আমি ৰক্ষাৰ কাৰণে আমি ব্যৱস্থা কৰিছোঁ মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এই ক্ষেত্ৰত বিশেষ উদ্যোগ লৈছে আৰু ইয়াতে আহি থকা দিনবিলাকত আমি বিটিআৰত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাতৃত্ববোধেৰে যাতে আমি আগবাঢ়ি যাব পাৰোঁ আৰু পৰস্পৰৰ মাজত বুজাবুজি পৰস্পৰৰ মাজত ভাৱ আদান প্ৰদান বা এটা সহানুভূতিশীল মনেৰে যদি আমি আগবাঢ়ি যাব নোৱাৰোঁ তেতিয়াহ'লে আমাৰ এই অঞ্চল আমি উন্নত কৰাত সম্ভৱ নহ'ব আমি বড়ো সমাজো এই ক্ষেত্ৰত সচেতন হ'ব লাগিব কাৰণ যেহেতু বিটিআৰ অঞ্চল বড়ো অধ্যুষিত অঞ্চল বড়ো সমাজেও বাকী যি জাতি জনগোষ্ঠী ইয়াত আছে সকলোকে মৰমভাৱে আৰু সমভাৱে আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত বিশেষ ভূমিকা ল'ব লাগিব নতুন বছৰলৈ কি আহ্বান জনাব ৰাইজলৈ তো আমি বিটিআৰখনৰ এতিয়া এটা শান্তিৰ প্ৰতিষ্ঠা হৈছে এই শান্তি যাতে কোনো কাৰণতে ব্যাঘাত নহয় এই শান্তি প্ৰক্ৰিয়া যাতে দীৰ্ঘম্যাদী হয় সেইটো মই বিটিআৰবাসী ৰাইজক আহ্বান জনাইছোঁ হত্যা হিংসা বন্ধৰ সংস্কৃতি যাতে আকৌ ঘূৰি নাহে আমি যি 2020 চনৰ পৰা যি শান্তিৰে বসবাস কৰিছোঁ এই শান্তি স্থায়ী কৰাৰ ক্ষেত্ৰত সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে যাতে কাম কৰে সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে যাতে এই কথাটো চিন্তা কৰি আগবাঢ়ে সেইটো মই আহ্বান জনাইছোঁ खोब मोजां मोनदों सानैनि हाबाफारि लानानै कलाइगाव मिरु रंजालि बैसागुखौ जोङो कलाइगाव इउएन एकाडेमि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादोंमोन आरो दिनै जोबथा सान बे जोबथा सानावबो खोब मोजाङैनो जोंनि कलाइगाव ओनसोलनि रायजोफोरा बाहागो लाफैदों आरो मैयानिफ्राय दिनैसिम जाबायदि रायजोफोरा जोंखौहाय हेफाजाब होबाय बेनि थाखाय आं कलाइगावनि जानानै कलाइगावनि बर' रायजो जानानै बर' रायजोफोरखौ साबायखर बावदों जाहाथे फैबाय थानाय समावबो बेबायदि कलाइगाव ओनसोलाव बर' भाषा रोङै मोनसे कलाइगाव ओनसोलाव बर' हारिनि हारिमुखौदि फोथांना लाखिनो नाजादों बे मोनसे जोंनि थाखाय गेदेर मेसेज जोंनि ओनसोलनि थाखाय दा बेखायनो आं साफ्रोमबो कलाइगावनि बर' रायजो राजाखौ खावलायदों फैबाय थानाय समफोरावबो जाहाथे दिनैनि हाबाफारि बायदि मैयानि हाबाफारि बायदि लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो आरो इयुनावबो जोंनि जेनेरेसनफोरखौ जाहाथे जों बेबायदि थुलुंगा होनो हायो हारिमुनि बिथिङाव आं बे समावनो साबायखर बावनो नागिरदों जोंनि मरिबारि समष्टिनि MCLA
एबा बिटिआरनि EMD गन्टु बर'आ बिथाङा बे खुंथाय आफादनि आफादगिरि बिबान लानानै जोंनि हाबाफारि जाफुंसारनायाव मदद होदों लोगोसे जायफोर बिबानगिरिफ्रा आफादगिरि नेहाथारि मावफुं आफादगिरि बिबान लानानै खुंथाय आफादखौहाय मोजाङै दैदेनलांबाय बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय गलायगाव एबसुनि बिबानगिरिफोरनिसिमबो साबायखर बावबाय बिसुंग्रा हारिमु आफादनि बिबानगिरिफोरनिसिमबो साबायखर बावबाय जिहेतु बिथांमोननि नांथाब नाजायामोनब्ला दिनै बे हाबाफारिया जाफुंसारनाय नङामोन आरो बे हाबाफारियाव जायफोर रां रुफा होनानैहाय हेफाजाब हरबाय हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोननिसिमबो आङो दिनै बे नोंथांमोननि गेजेरजों आङो साबायखर बावहरबाय